हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा गावबुरानि जिउ खहा। सानफां रेन्जनि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय थाइसौगुरि गामियाव थांनाय हराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ थाइसौगुरि गामिनि थागिबि गावबुरा रत्नेश्वर बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनानि 2:30 रिंगासो समाव थाइसौगुरि गामिनि दिलीप ब्रह्मनि न'आव फैनानै खोथिया फोनो जोलै दोननायखौ जानाय समाव रायजो राजा आरो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे सरकारनि गावबुरा बिथाङाबो हाग्रानि मैदेरखौ होखारहरनो नाजानायाव बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। लोगोसे ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि जेंनाया सानफ्रोमबो बांबोगासिनो दं। नाथाय रायमना नेशनेल पार्कनि खाथि खालानि सुबुंफोरा रैखाथि गैयै जानाया बारानिफ्राय बारा जादों होननानै अजद होदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। पुलिस आरो फरेस्ट गार्डफोरा जाथाय जायगायाव थांनानै गोथै सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरो। नंगौ, जा जाथाया थांनाय हराव जालांदों घटना बे रावा गासिबो सैथो। आं दिनै बे थाइसौगुरि गामिनिनो नेशनेल पार्क खाथिनि बे थाइसौगुरियावनो रायजो जानाय। आंनि मुङा दिदि बसुमतारी। मानो होनोबा जालांनाय जाथाया सैथोआनो। दा बिनि थाखाय जों रायजो राजाया न'खर खांनायनि थाखाय आरो बिफां लाइफां खांनायनि थाखाय रायजो जानांगौनि थाखाय जोङो दुखु मोनदों जे जोङो दायाव मानसिल' नङा आरो जोङो न'खरखौ फोथांलांनो थाखाय बारि बागान बिफां लाइफां खान्थाल गायो, गय गायो, माब्लाबा फैयो बोफायलांजोबो, सिफायलांजोबो। सिफायखांनायनि उनाव जोङो खिन्थाहरो, रिपर्ट बियो, खेबनानै लांफैयो, डकुमेन्ट सैहोयो, जेबो एक्सन लायाखै। दायाव आं खावलायनो लुगैदों दानि बिटिसि गभर्नमेन्टआ अननानै दायाव एसे गोख्रों जोंखौ रायजो राजाखौ जोंनि नैबे थाइसौगुरि एरिया नेशनेल पार्क हाग्रा एरिया मानसिखौ जोंखौ ओरैहाय मदद लानांगौ। जोंनि नेशनेल पार्कआ नैबे माबानिफ्राय ओरै दोहोनगुरि हिलसिम थांनांगौ। गोख्रोङै जोङो थांनानै थानाय राहाखौ जोंनो नांगौ। दा जोंखौ दानि बिटिसि गभर्नमेन्टआ अननानै मोजाङै आखायाव लायो। बेखौ जोंनो नांगौ जोंनो नांगौ। दिनै बिस्रा रत्नेश्वर बसुमतारी आमाइया गामिनि जेन'बा सरखारि गावबुरा हिसाबै मोजाङै रायजो राजाखौ गाज्रि मोजांखौ सुस्राङोमोन। गाहाय जानानै जोङो मोजां मोनोमोन। दिनै बे आमाइयानो हथार बेबायदि थांनाय हरनि 2:30 टाइमाव बेफोरबायदि जाबाय। आरो माब्लाबा जोंनावबो जाया होननो हाया। जोङो हाग्रा खाथि रायजो जानाय। दिनै हाग्रा खाथिसिम बिफांखौबो गायफैजोब्बाय। दिनै बारानिफ्राय बारा जालांबाय। आरो बेल' नङा, जों माब्लाबा मैदेरजोंल' थैया। फैयाखै, फैथ'वाखै, दाहायफोर फैगोन खोमा, जों बेखौबो बुंथ'नो हाया। फरेस्टआ फैदों दहाय माबा थैखांनायनि उनाव खबर हरनानै फरेस्टआ फैदों, जों बेखौ बुंनो हायो आरो दायाव रोखा। सरकारनाव आं खावलायनो लुगैयो जे दानि रत्नेश्वर बसुमतारी आमाइ रुंसारि जालांनायनि थाखाय अनसुंथाइ हरनांगौ। आरो नैबे जोंनि नैबे नेशनेल पार्क एरियाखौ हेल्थसिम जोंनो गोरा, जोंनो बे हेल्थसिम सलार फेन्सिं गोरायै जोंनो नांगौ। बेखौ आङो लुगैयो। दिनै आं बे थाइसौगुरि गामिनि सासे जेनेबा रायजो जानाय, आंहाबो लाइफ दङ, फिसा फिसौ, बयबो रायजो राजा मोजाङै मोजां आबादनि थाखाय आरो मानसिनि जिउ खांनायनि थाखाय जोंनो राहा लामाखौ नांगौ। बिटिसि गभर्नमेन्ट सरकारा जोंखौ एसेबाबो आखायाव लानांगौ। मानसिया नैबेहाय बांखार लुदों हिसाबै बेहाय सान हर डिउटि खालामनांगौ। जोंहा होमबा एसे गोरा जायो। आरो नैबे जोंनि जे हाग्रा टार्निं बे जानाय खाथि टार्निं सारियालि जायो, बेयाव बाहाय सलारखौ एखेराहे बाहाय माबा मोनसे बेटारिजों सोलिनो हायो ना हाया, लाइट गिदिर बल होनानै दोननांगौ। मानो होनोबा हरनि समाव सोरबा डिलिभारि, सोरबा लोमजानाय टट'जों लांब्रबगोन। एखमबायाव जोङो गारि मथरखौ मोनब्रबा, अखा बांखा बाइकजोंबाबो थांनांगौ जायो। बेहायनो जोङो गिनांगौ जायो। जोंनि जिउनि रैखाथिनि थाखाय बेयाव मोनसे स्रां बाल्ब गिदिर मोनसे नांगौ आरो नैबेहाय। आङो खोनानाय मथे थांनाय हरनि 2:30 बे थाइसौगुरि गामिनि दिलीप ब्रह्म बिथांनि न'आव फोनो थाखाय खोथिया जोलै दोननायखौ हरनि 2:30 जाफैदोंमोन। दा बे जाफैनायाव खाथि खालानि रायजो राजाजों लोगोसे जोंहा सरखारि गावबुरा रत्नेश्वर बसुमतारीयाबो बे मैदेरखौ बे जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय होहरदोंमोन। दा होनाय समावनो बे घटनाया जानानै थांबाय। खोब दुखुनांथाव बाथ्रा। आरो बियो दानिल' बाथ्रा नङा,
मथा मथि जेब्ला नेसनेल पार्कखौ फोसावनाय लोगो लोगो रायमना नेसनेल पार्कखौ फोसावनाय लोगो लोगो बे घटना जाबाय थादों। बावैसो नै दुम्ब्रुगुरि गामियावबो बोसोरनैनि सिगां सासे लाइमोन गथ' फरायफुनाय गथ'खौबो बिब्दिनो न'आव फैनानै न'नि आबाद खेथि जानायाव होनायाव गथ'खौ गाज्रि रोखोमै मा होनो बुथारलांदों। थिग दिनैबो बे घटनाया जानानै थांबाय। आं सानो बे जोंनि सारा मैनागुरि बा गङिया ओनसोलाव दा गिबि जोङो बे जायगायावनो जोनोम मोननाय, बै समाव नेसनेल पार्क जायै समाव बेफोरबायदि घटनाया जाफेराखैमोन, जों नुबोफेराखैमोन। नाथायबा नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जिब जुनार बिफां लाइफांखौ होबथानायाव दिनै जोङो जोंनि जे सुबुं जिउमाखौ रैखा खालामनो जोङो जेबो खाबु मोना जाबाय। खालि बिफां लाइफां जिब जुनारखौल' रैखा खालामनाय जायो। दा बेखायनो आं बुंनो सानो जे जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ दा जोंखौ बिफां लाइफां जिब जुनारजों रैखा खालामनायजों लोगोसे जों सुबुं माहारिखौबो रैखा खालामनो थाखाय जथेस्थ' जोंनि रैखाथिखौ जोंनो नांगौ। माने बेजों लोगोसे जोङो आबाद खेथि मावनानैसो जों थांनानै थायो। बे हिसाबै जों आबाद खेथि रैखाथि नांगौ, जिउनि रैखाथि नांगौ। बेनिखायनो आं आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टखौ खावलायो बिथांमोनहा गोख्रों बे जोंनि नेसनेल पार्कआव जोंनो मा रोखोम सुबिदा हायो बे सुबिदाखौ इमिडियेट खालामनानै होनांगौ होननानै आं सानो। फेनसिं दंना गैया? फेनसिंआ बुंनो थाङोब्ला ब्रह्मपुरनिफ्राय नैबे थाइसुगुरिसिमल' जादों। बेनिफ्राय दोहोनगुरि एरिया फेनसिं गैया। बेनिखायनो बे हाग्रानि जिब जुनारफ्रा बे दोहोनगुरि एरियानिफ्राय बारबोनानै गोबां बे मैनागुरि ओनसोलाव हाबनानै बिदिनो खेथि आरो सुबुंनि सायाव हामला सोमजिबाय थायो। रुंसारि जानाय सुबुङा बेसेबां बैसोनि? रुंसारि जानाय बे रत्नेस्वर बसुमतारिया आंनि मिथिनायाव बिथांनि बैसोआ 52 बोसोर बैसोनिमोन। फरेस्टआव फैना फैयाखै? बे समाव फरेस्टफ्रा फैयाखै जाहैबाय आंनि मिथिनायाव। बिथांमोना जाथाय जाखांनायनि उनावसो फैयो। आरो आङो जेब्लायबो आं मिथिनो मोनो, आंबो बे ओनसोलनि सुबुं हिसाबै बिथांमोना जाथाय जानाय समाव सफैया, जेब्ला जाथाया जाखाङो बेनि उनावसो सफैयो। नाथाय जाथाय जाखांनायनि उनाव सफैनानै मा जानो? जोंनि रैखाथियाथ' जाथाय जानायनि सिगां नांगौ। आं बेखौ बिथांमोन फरेस्टखौबो आं खावलायो जे बिथांमोना जेब्ला हाग्रानि जिब जुनारा फैयो अब्ला बिथांमोनखौ जों खावलायहरो बिथांमोनहा थि समाव नुजाफैया आरो रैखाथि होफैया। आरो बिथांमोनखौ खावलायो जे बिथांमोना जे समाव जों खबर होयो बे समावनो बिथांमोना थि समाव नुजाफैनानै रैखाथि होफैनांगौ। अब्लासो जोङो रैखाखौ मोनगोन होननानै आं सानो। फरेस्ट डिपार्टमेन्टनाव मा खावलायगोन? आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो जे बिथांमोनहा दिनै नेसनेल पार्कखौ रैखाथि लुगैदोंब्ला बिथांमोना जथेस्थ' सान हर मोजां रोखोम डिउटिखौ गावबा गाव डिउटिखौ खालामनांगोन। आरो जोंनि आबाद खेथिजों लोगोसे जोंनि जिउ रैखा मोननायनि थाखाय बिथांमोनहा जेब्लायबो बे हाबायाव नांथाबजों लोगोसे आं बेखौनो खावलायो। दा बिथांमोनहा न'खराव रावबो गैया, दा अनजालि बिसि थालांबाय आरो बेहा सासे फिसाला दङ, बिहामजो सासे दङ। दा बे थैनाय न'खरनो आङो बेखौनो खावलायो बिटिसि गभर्नमेन्ट जे फरेस्टनि EM बिथां फानिराम ब्रह्म बिथाङा जथेस्थ' बिथांनो दिनै सरकारि अनसुंथाइ होनांगोन। बियो साख्रि नङाब्लाबो माबा मोनसे थांना थानायनि राहाखौ बिथांमोननो जथेस्थ' होथारनांगोन होननानै आं सानो।